बाय लोगोफोर बे सनथला राजाया सोरबाल सनथला राजा बे सनथला राजाखौ आंनि फ्रेन्ड लिस्टआव थानाय बा आंनि फलोवार्स बा आंनि भिउवार्सफोरनि गेजेराव सासेसो सोरबाफोर सिनायोबा आंनो एड्रेसखौ हरलाय सोरबाल सनथला राजा बेलाय सोर सनथला राजा दैले फुङावनो जा हरावनो जा ओरैबायदि हामा हामा मेसेज हरो गाज्रि मेसेज हरो मोनसेबो नायथावा बिनि मेसेजफोरा नोंनि खरलाय नायनो आंनिखौ नायनो बेफोरबायदिल' मेसेज हरो बियो सोर सनथला राजा बियो नायनायावथ' आं बेखौ क'क्राझारनि बायदि मोन्दों आं बेखौ अबेनि बे मानसिखौ हरलाय लोगोफोर सनथला राजा नाम लादों जितिया नोंखौ सनथला बायदि खालामगोन आं मोननांगौबा गाग्लिगोन आं बुजाबगोन आं नोंखौ गरलायाव बुजाबगोन आं ओरैबायदि जोंखावदों आं नोंखौ सोर सनथला राजा प्रफाइलाबो लक मारिनाय साबि मारिनाय फटकबो गैया सोर सनथला राजालाय नोङो गुन्दा मा खुन्दा हाब्रुआव दुगैग्रा सान हर बेबायदिनो साननाय हनाया नोंनि गोसोआव थाबाय थायो नामा हा आंखौ बारा हदाय रागा फोजोंबाय थानाङा दे हो आं खिन्थु सनथला राजा नोंखौ सनथला राजा बायदि खालामगोन आङो गुन्दा मा खुन्दा नास्रि खर' नोंखौ मोननांगौबा सत्र माबानानै गोदानानै नोंखौ सावजानानै जुमायदों लोंगोन आं नोंनि गरलाखौ लोंगोन आं गुन्दा साला हाबा जानाय नङाबा एसे बोराय दबनानै राफुना थानाय मानसि जागोन बियो सेंग्रा गोरलैफ्रा मालाबाबो बेफोरबायदि आंनियाव मेसेज खालामफेराखै गाज्रि सियर बे हाबा जानाय हिनजाव गोनां बा गथ' गथाय गोनां एसे बोराय दबनाय गुन्दा मा खुन्दा नास्रै खर' जागोन बियो नोंखौ बायसान्साव नोंनि एड्रेस बा आंखौ खाथि खालायाव आं नोंखौ लोगो मोनसननाङो नोंखौ गाफ्लेनानै नास्रै खर' बायदि गुन्दै सत्र गोदागोन आं मिथिखा आंनिया बिदि हरावनो जा सानावनो जा गोजां बोथोर मिथिया गरम बोथोर मिथिया नोङो साला बे खेत्रआवनो थाबाय थायो नामालाय नों हा बे खेत्रआवनो थाबाय थायो नोङो जन्दिस बेमार गोनां नोंखौ दा बायदियाव मोननांगौबा आङो गुजि गुदुंजों खिलामायाव थुगोन आं नोंखौ अराव सावगोन आं नोंखौ नायबायसो थादों आं सोर सनथला राजा नोङो हा सनथला गुन्दा हा आंनिया बेफोरबायदि दा मेसेज खामहरबाय था नोंखौ गोबावनिफ्राय नायबाय थादों आं खिन्थु आं जानला मानला बेफोरबायदि भिडिअ होआ आपलड होआ नोंखौ नायबाय थायो आं मानसिखौ माबायदि मानसि नायबाय थायो आं ब्लगबो खालामनानै लाया माबायदि मानसि बिनि बागैसो आं भिडिअ लाबोया एखुमाना दोना आङो एखुमानानै दिना मालाबाबो एखुमाया आं नोंखौ सनथला राजा नोंखौ देखायगोन आंबो नोंखौ मानसिफोरनि सिगाङाव माबायदि सनथला नोङो सनथला राजा बेखायनो गिया नोङो सनथला राजाखायनो गिनो रोङा नोङो अनेक डिजेनि फट' अनेक डिजेनि भिडिअ अनेक डिजेनि मेसेज खालामनो हायो नोङो सनथला गुन्दा नास्रै खर' सनथला राजा एबारनिफ्राय जुदि नोङो आंनि भिडिअखौ नुदोंब्ला आरोबाव बारे बिदि गाज्रि भिडिअ मेसेज माबा माबि अनेक गाखेरजों दुगैनाय साइज भिडिअफोरखौ आंनियाव फट'फोरखौ हरनांगौबा नोंखौ नागिरबाबो खासि खामथारगोन आं नोंखौ खासि खामगोन आं बेफोरबायदि धर्ज गैयाबा बेफोरबायदि गरमखौ हमथानो हायाब्ला उन्दै समावनो खासि खामजानांगौ बेफोरबायदि एसेबां बैसोगोरा देरनानै थानानै मालाय सिख्लाफोरनियाव डिस्टार्ब खामहरनाङा बेफोरबायदि गाज्रि मेसेज भिडिअ फट'फोरखौ दाहर मिथिखा सनथला राजा खोनासं नोङो मा भिडिअ माबायदि फट' माबायदि मेसेज हरदों स्क्रिनशट खालामना लाखिजोबदों मा नायथावा माथावा मा गाइखेरजों दुगैनाय साइज मोखांफोराव गाइखेर दुगैनाय फोनलानाय साइज मा भिडिअ फट' बेफोरलाय हा बुजिया हसिया मा फट' मा भिडिअ हा रावबो सिनाया हसिया बेफोरबायदि भिडिअ फट'फोरखौ नायनानै ला लोगोफोर नायनानै ला बियो सनथला राजानि आखल आखु बियो नाय लोगोफोर माबायदि बियो सनथला राजा नोंखौ सत्र गोदागोन आं गोदासे गोदानानै गुजियाव सावै जुमायजों लोंगोन आं नोंखौ जुमाय गोरानजों गुन्दा माखुन्दा नास्रि खर' बाखुन्दा हाब्रुआव दुगैग्रा नायबाय थादों नोंखौ साला सिनायोबा खोन्थाहर लोगोफोर